Maisipur doङो दासान्दि बिथाङा गान खोनासंदो मा गान खोनासं गारिया दायो एक्टरफोरा बिदि खामानि मावनो साजियालै मावो होमबालाय हा मावा खामानि आंसो मावनांगौ होमबा ए आं दा बेस्थ'नानै मबाइल हमनायाव बैथिं सब सोलिगासिनो जोंहा दा पेपार रेडि खालामबाय थादों बुku साइडलै नोङो सिरियास नायाखै रोङालै नोङो एक्टर नङा नोङो बन्द' खालामना दासो जादों लागाव आया लामायाव मारै बासायनो नोंलाय लामायाव बासायनो सानै गिलिर लागोन दं लामायाव थाबाय थाबा दिनाव खालामनांगोन नोंना बायसेन्स न' खाथियाव जाबाबो हानाय नंमारा बासायनो नोंबाबो बे खनसे दे हागोनथारबाबो जाबाय दे जायाखै मा खबर नोंथां शुटिंखौ बोरै नांदों नायनानै हामदों ना नोंथाङानो प्रडिउसारबा प्रडिउसाराना नोंथाङानो बहुद मोजां खामानि मावदों नोंथाङा दासान्दि दा नै सुटआ 30% जोब्बाय जोंनिया सारा मास्टार Buranın da sinyal geliyor. नांला दे नुखायनो बे माबा जोबलायबाय मोनसे मा बुङो जोब्बाय ना मोजां नाङाखै नायनानै बरियाना आंजों लोगोसे नै आदा बिजय दङ सुदा जोबसिगोन नामा आदा बिजय सुदालाय फ्राय जोबफ्रामजोब्बाय माने 80%सो जोब्बाय दिनै बोथोरा एसेबां गरमबो नाथाय सानफु समाव एसे गरम जादोंमोन जोबसिगोन जोङो नाइट शटबो दङ नाइट शटआवनो माने फोजोबनो सानदों आरो जोङो बे प्रडाक्सनाव मावनानै मोजां मोनदो आरो जि टीम मोनदो टीमाबो मोजां नांदों आरो जिखिना आर्टिस्टफोर दं मोजां नांदो जिखौ दिन्थिदो एसे थाब हादों दा नोंथांमोना नायबानो जाबाय सानसे उनावनो ओंखारगोन बे मिउजिक भिडिअआ नोंथांमोना शेयार खालाम साबस्क्राइब खालाम मोजाङैनो मोजां माने नायबानो जाबाय बेखिनियानो दे नांगौ दा नै आब' एक्ट्रिसा दोङो आब' नोंथाङा दा नै जोंनि प्रडाक्सनाव खामानि मावना बोरै नांदो आं मोजां मोनदों आरो एयाव लिंहरनो थाखाय थेंक इउ होयो बयखौबो जोंना नै एक्टरा बेनो दा ओमफ्राय दा नोंथ' जिथु एलबाम लादो ओमफ्राय बे एलबामा बोरै जागोन एलबामाथ' रमान्टिक नङा एसे हार्ट टाचिंसो मा होनो होनब्ला एसे दुखुजों खालामनो गोनां जादों आरो ना मेगनाव दै गवाबाबो गहोनांदो ओमफ्राय मा चेनेलाव हगारगोन इखो दा चेनेलखौ दा डिसिसन लाथ'वाखै लासै लागोन कमप्लिट जानायनि उनाव ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ना बयबो सापर्ट खालामदो बिदिनो जाहाथे गोदान चेनेल इउटुब चेनेलाव आंबो बाहागो मोनो बिदिनो प्रडिउसारफोरजों लिंजायो गोदान एलबाम भिडिअ बानायनो मोनबाय थाथों हाजासे शेयार खालाम हाजासे कमेन्ट हेलौ लोगोफोर नै दा जोंनि बे एलबामनि प्रडिउसारा इनो ओमफ्राय नोंथाङा मा रुल लादो इयाव आंनाथ' ओरैनो भिलेनाव दङ रुला एक्टरखौ थारमाने जेनेबा आं जिएफदो उन्दुनाय जागौमोन नालाय बिनि रुला ओमफ्राय बेयाव आङो बेखौ फोजोबनाय लादो आरो ना
माने फुथारगोन आरोना बुथारगोन ओमफ्राय नोंथाङाथ' प्रडिउसार दा जिथु आर्टिस्ट लाबोदों नोंथाङा माबोरै नांदो लाबोनानै खामानि मावनानै आरो कोरिय'ग्राफिखौ मोजां नांदो मानो होनबा जोंनि सिनाय जाना मानसिखा ओरैनो एक्सपिरियेन्स गोनां मानसिखा बियो दिनै नङा गाबोन नङा बहुत बार बानायबोबाय मोजां नांदो दा आइलेण्डआव शुटिं जोब्बाय ना आइलेण्डआव मानो होनबा हर थानाय लोगो लोगो इउज खालामदों Buhung yan dang. Dosta Saka na kayo. मा खबर मोजां दोस्तारा गगा मोनदों आबेतारा दसे दासान्दि नावकाटा पार्कआव मोनफैगासिनो दा नोंथाङा मा बुंनो मोनालांबाय लाइट मोनैनि थाखाय जोङो एसे हाखा दावराव जादों शुटिंआ नै ड्रनजों लादों इसेबां लाइट मोनाखैनो शुटिंखौ ओमफ्राय दा मेन केमेराजों लागोन आरो ना आं एसे बिजि दे नो कमेन्ट नोंथांमोनसे हायावनो आखाइजों हमनांगौ पान्जाबी दाकु दे जागोन दे एक्शन बहुत मोनदों ना नोङो Bayi man sih naik cina gabre, ibar bayi naik cina mulu tuh, dolornya, ibar laki naik, terus naik, mulu ke, dende, kapinde, Oh yes. Ini gupi sih cinta deh. Dah. ये देखो क्या हो रहा है उसको खून निकल रहा है उसका नहीं इधर देखो गोली लग रही है उसको ibar naik deh, देखो नेचुरल रह रहे तुम फोटो खिंचवाना है फोटो नहीं खींच रहा हूँ मैं और घुसा दो मारा नहीं गोली लग रहा है इसको